XBLT वेलफेयर ससाइटिनि बे मावख'आव मोनसे जोंनि जिल्लानि मोनसे गोनांथार मेल जानानै थाङो। थांखिया बेनो जे खौसेथि आरो गोरोबलायनाय बर' हारिनि हास्थायनाय लुबैनाय बायदि जयै थानानै गोरोबलायनानै जौगाथाय आरो बर' हारिनि माहारियारिबाद जिथु जातीयताबादखौ हमथानाय आरो बर' हारिनि जिथु आदर्श बेखौ सिगाङाव दोननानै खामानि मावनो थाखाय जों माहारियारि आफादफोरनि गेजेराव जयै बाव मोनसे रोंगौसा मेल लिंनानै गोबां रोंगौसाफ्रा बाहागो लानायजों लोगोसे जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो आफाद जेरै खौसेथि बर' सुबुं आफाद, जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' पिपल कोअर्डिनेशन कमिटि, आइजो अनसाय आफाद, XBLT, सारेन्डार NDP फराम, बेजों लोगोसे गुबुन गुबुन माहारि आफादफोर जयै जों बेयाव सावरायलायनाय जायो। सावरायनायनि गेजेरजों बेखौनो सिद्धान्त लानाय जायो जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंजोबनो हायागौमानि जोंनि गेजेराव जाहाथे सेरखाय बेरखाय जानानै रावबो गोदानै जाहाथे राजखान्थि हान्जा दानानै रावबो खाबु लानो बेयाव नाजाया, बेखौ मोनसे सिद्धान्त लानाय जायो। आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि दाफुंनाय बेनि बियाब दानाय बेखौ बिसायख'थि खुंनो थाखाय सोरखारखौ नारसिननाय ज'यैनो बेखौ थांखि लानायजों लोगोसे बर' हारिनि थामोनथाखौ गोजोर खालामनाय आरो जोंनि जिबिलाक आद्रा थानायफोर दङ, आद्रा थानाय जेब्ला सुक्तियाव जों मोनदोंमोन थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखौ मावफुंनाय आरो सुक्तिनि मथे 5.2 जिहेतु BTCनि बायजोआव रायजो जानाय खोब बर' ओनसोलाव थानाय जायगाफ्राव मोनसे आसाम सोरखार BTC आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास जुथायै बेयाव जौगाथायनि खामानि मावनांगौमोन, नाथाय 5 बोसोराव जेबो मावाखिसै। बेफोरखौ सोरखारखौ नारसिननो थाखाय मोनसे सिद्धान्त लानाय जायो गासै माहारिफोर आफादफोरनि गेजेराव। आरो बेनि गेजेराव जितु 6टा जनगोष्ठिनो 6टा जनगोष्ठिनो ट्राइबेल होनो नागिरदों बेखौ जों गोख्रों रावै जों सोंखारिदों। जिहेतु मस्ट पपुलास आरो एडभान्स कमिउनिटि जेरै आहम, मरान, मटक, कच, राजबंसि आरो टि ट्राइब्स बिथांमोनखौ जिहेतु ट्राइबेल होनो नागिरदों बेखौ जों सोंखारिदों। बिथांमोना जिहेतु क्राइटेरिया गैया। दा बुंनो थाङोबा ट्राइबेल होनना बुङोबा माखासे स्टेट बेरियार थायो, जेरैहाय आसामाव आसामनि ट्राइबेला अरुणाचलाव ट्राइबेल नङा, खिन्थु जों बेखौनो बुंनांगोन मोननै सुक्तियाव जायगा मोनबाय। कार्बि आंलंना जितु BTC सुक्तियावबो जायगा मोनदों, थामथि बर' गोजोन गोरोबथा जितु BTR सुक्ति नाव बेयावबो जायगा मोनदोंमोन जे कार्बि आंलं आरो डिमा हासाव रायजो जानाय बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल मर्यादा मोननांगौ, दिनैसिम बेबो जाफुङाखै। आरो नैबे थामथि बर' गोजोन गोरोबथानि मथेबा जितु BTRनि बायजोआव बा BTCनि बायजोआव जिবিলাক ट्राइबेल ओनसोलफोर दङ, ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गोलैयै बेफोरनि हा हुखौ रैखाथि होनायनि थाखाय मोनसे सोरखारा गोदानै आयेन बानायनाय खोथामोन, खिन्थु दिनैसिम मावफुङाखै 7.1 आरो जों दाबिनाय मथे सोरखारखौ जों बुंदोंमोन आरो सोरखारा खालामनो नागिरदोंमोन जे ट्राइबेल ब्लकआव गोलैयै BTCनि बाहेराव जिবিলাক ट्राइबेल गामिफोर दं बेखौ माइक्र' लेभेलाव 2-3 गामिजों ज' खालामना मोनसे माइक्र' लेभेलाव ब्लक बेल्ट आरो दरसे गामि जुदि दंबा गेजेराव बिथांमोननि हा हुखौ रैखानि थाखाय मोनसे ब्लक बानायगोन होनना बुंदों, खिन्थु दिनैसिम बेखौ मावफुङालासिनो दिनै नैबे 6 जनगोष्ठिखौ जुदि ट्राइबेल होयोबा जोंनि गोबां खहा जागोन। मानोना जितु रिजार्भेसन ट्राइबेलना ट्राइबेल सेम स्टेटास, बयबो आलादायै रावबो जेबो खाबु मोना। बेवहाय दिनै आदित्य खाख्लारिखौ जोंनि CC2नि मानगोनां चिफ कर्डिनेटरखौ गोबां आक्रमण खालामनाय नुदों। जों बे बाथ्राखौ सोंखारिदों। मानो होनना बुङोबा बे मोनसे आयेननि दारैसो बे जागोन, आयेनाव गोलैनांगोन आरो बिस्रा क्राइटेरिया थानांगोन। मानोना जोंनो मोनाखै दिनै कार्बि आंलंआव गोबां आन्दलन खालामनायनि उनाव जिहेतु स्टेट बेरियार दङ, जेरै आदिबासिफ्रा झारखन्ड बा गुबुन रायजोआव बिथांमोना ST मर्यादा मोनखादों, खिन्थु आसामाव माने ST मोननांगौ बिथांमोना, नङा होमबा? बिथांमोना माइग्रेटेड। आहमा एसेबां एडभान्स कमिउनिटि, कुच राजबंसिया एसेबां एडभान्स कमिउनिटि आरो पपुलास जितु इण्डियान गभर्नमेन्टनि बा रिजार्भेसननि पलिसियाव थारमाने 50%नि बारा जानो मोना। जोंना दिनै 10% ट्राइबेलनि थाखाय आसामाव 10%, नेसनेल लेभेलाव 7.5, नङा होमबा? खिन्थु 10%आव बिसोर जुदि हाबबोयोब्ला जों जेबो मोननाय नङा। दिनै मोनसे समाव 1992 मायथाइयाव 6 दाननि थाखाय
कुच राजबंशीखौ होदों किन्तु बे समाव जों नुदों आसामाव जेसांनाखि 14टा ट्राइबेल जनगोष्ठी दं बिथांमोनहा कुनु मेडिकेलाव जों सिट मोनाखैमोन इउनिभार्सिटियाव सिट मोनाखै इन्जिनियारिं कलेजफोराव जों सिट मोनाखै बिथांमोनहा बे 10टानि गेजेराव गासैबो खथाफोरखौ फिल आप खालामजोबदों गतिके आरो बिनि बादैबो बे मोनसे कमिटिनि बादै आरो 5 कमिटिखौ दाजोबा 6टा कमिटिनो जुदि ट्राइबेल होनोबा जोंनि जिथु माबा अस्तित्व बे गोमालांगोन होननानै जोंहा मोनसे गिनाय फैदों बेनिखायनो जों बे बाथ्राखौ थोंजोङै सोंखारिदों जे बिथांमोननो होनो मोना आरो जिहेतु मोनसे प्रसेसआव थाङो प्रसेसआ लुकार कमिटि दं लुकार कमिटिया जुदि लिरना हरोबा रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया नायगोन रेजिस्टार जेनेरेल इन्डिया जुदि जायोबा बेखौ SC/ST कमिसनाव हरगोन बेनि उनावसो बे पार्लियामेन्टआव थांगोन गतिके बेफोर प्रसेसआ जुदि 8 बार जुदि RJ रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया बे जुदि RJ जुदि रिजेक्ट खालामदोंबा एबारबो रिजेक्ट खालामगोन जों बेखौ आसा फारिदों आरो सिगां जों रायलायदोंमोन जिहेतु जों मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै जों सिगांनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार मानगोनां अर्जुन मुन्डा बिथांजों रायलायनानै बिथांखौ सोंदोंमोन डकुमेन्टनि सायाव बिथाङा बुंदोंमोन दि स्पष्ट भाबै जे इन्डियायाव 1000 बांसिन कमिउनिटिफोरा ट्राइबेल नागिरदों किन्तु गोदानै ट्राइबेल होनायखौनो इन्डियानाव पलिसि गैया किन्तु दा नैबे सर्ट टार्म पलिटिक्स बेनिफिटनि थाखाय जुदि बेखौ होनो नागिरदोंमोन बे जोंनि थाखाय खोब गिख्रंथाव जागोन होननानै जों बुंदों आरो बिनि बादैबो जोङो नैबे काउन्सिलखौ दाफुंनायजों लोगोसे जौगाथायनि थाखाय आरो नैबेनि रांबावजा जितु काउन्सिलनि बर' कसारि वेलफेयार फान्डनि रांबावजा बारायनाय आरो जिहेतु राभा हासंखौ सक्सेसफुल जागोन होननानै जिहेतु बुंबाय थादों आसाम सरकारा बिनि थाखाय बर'फोरखौ एसे खेलिमेलि जादों किन्तु जों बुंदों सक्सेसफुल जानाय जायो उननि खोथा नैबे जोंनि काउन्सिलाव जों थाबैनो जयै थाजोबनांगौ होननानै जों बेयाव माखासे बाथ्राफोरखौ सावरायदों बेनि बादैबो गाहायै जोंनि खौसेथि आरो गोरोबलायनायनि थाखाय बेयाव गाहायै सावरायनाया जायगा मोनदों गामि गामि दे दख'रा आफादा खोन्दो आफाद दानाय जादों बेनि सायाव माखासे गोबां रायजो राजाफोरा गोनो गोथो जानो इयावथ' जेबो गोनो गोथो जानो गोनां जेबो गैया थारमाने खौसेथि बर' सुबुं आफादा जाहैबाय कमप्लिटलि मोनसे नन पलिटिकेल अर्गानाइजेसन दिनै जिल्ला 22 जिल्ला दं माखासे जिल्लाफ्रा निजा बबेबा माखासे खामानि मावनो हायो थारमाने गावबा गाव अर्गानाइजेसनखौ बोरैहाय गोख्रों खालामनो हागोन बेनि सायाव खामानि मावो जेरै दुलाराय बर' फरायसा आफादाबो इउनिट दायो आरो दागासिनो दं मोनसे गामियावनो मोनसे दादों मोनसे गामियावनो दे दुलाराय फरायसा आफाद दे गोबां गामिखौ लानानै खोन्दोखौ दानाय जायो बे आफादा दे मा होनो मोनसे गामियावनो मोनसे दाना होनाय जादों बेनि समाव गामि आफाद माने मोनसे गामियाव मोनसे थारमाने जोंनिफ्राय खम मोनसे सुबुं लानानै जाहाथे गामिनि मानसिफ्रा जोंनि आफादजों थोंजोङै सोमोन्दो लाखिनो हानाय बादि जाहाथे मावो बेनि थाखाय बे थांखिखौ लानानै मावदों धेमाजि जिल्लायाव बेखौ दाजेननाय जादों बे धेमाजि जिल्ला हिसाबै बेखौ मोनसे माबा थायो एक्टियार थायो मोनसे खामानि मावनायनि माबा थायो जिल्ला आफादा बेखौ दादों आरो बेखौ गोनो गोथो जानांगौ जेबो गैया जोंनि आफादखौ खौसेथि बर' सुबुं आफादखौ ग्रास रुट लेभेलसिम लांनानै जों बोरै गोख्रों खालामनो हायो बेनि सायाव खामानि मावो थारमाने गामियावबो थारमाने जोंना थानांगौ गामिनि मानसिफ्रा थोंजोङै आन्सलिकजों जगाजग जागोन आन्सलिकआ जिल्लाजों जागोन जिल्लाया मिरुजों जागोन बिदि जाब्लासो जों माने गासिबो ग्रास रुट लेभेलाव थाबासो बे जोंनो गोदानै जोनोम मोननाय खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे गेरेमसा मोनसे महर मोनगोन होननानै बे हाबाफारिखौ लानाय जादों